थारिखो जों फ्लेग लागाय माने दिनै फ्लेग जिरै दुइयो कमप्लायै हावा थाजाने ताबुखै बुंदों आसुबाय दिनै थांजानो केबो सबाय मांगला आं खाना बुझबो आईसीयू सरकारनो बीजेपी आईसीयू सरकारनो फ्लेग सिनमाबाय दिनै थांजानो सबाय मांगला दिनै थांजानो केबो सबाय मांगला दिनै बुबागानि नेतृत्वै जों दाबाखौ थांजांबाय जों फाइट खालायनाय जों टिप्रासाने दिनै अस्तित्वनो जों रक्षा खालायनाय जोङो केबो बदा खालायनाय खै केबो जों दासय मांगला जों दाबाखौ थांनानै जरा जों थांजांबाय दिनै हा दिनै सासन खालायनाय काजानि ताबुखै बुंदों बिनि बागै केबो दाख्लिदि आं खाना para केबो थावो जे ओ प्रोग्राम ता थांदे ओ प्रोग्राम केबो थांगे मानगला बिनि बागै आं मांगो थावो केबो ता किरिदि जों थांसां थांखाय बक्जातबो जों माखिरिनाय जों किरि जागैनो दिनै फ्लेक्स फैयो जों आबुबाय दिनै थांसां बायग्ला खाजानि ताबुखै बुंदों